hello guys, welcome to my YouTube channel. So guys, आंनि YouTube channel बयखौबो बरायना थाबाय. तो बहुत गोबावनि उनाव दिनै फैलायबाय. तो guys, दायो जोङो भैरबकुन्दआव बेरायनो थांनो आरोना. तो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय. तो दायो जोङो सानै दंबावो. guys, बेरायनो. तो दायो थांनोसै. तो नोंथांमोना नायलांबाय थादो. भिडिअखौ मोजां नांबा लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय आरोना guys. आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामबानो जाबाय. चलो guys. चलो थांनोसै आरोना guys, दायो जोङो. लास्टआव पूरा आरपिएम जागोन आरो ना नोंथांमोना भिडिअखौ नायबाय थाबानो जाबाय. लास्टआव पूरा फालिगोन. दायो थांबाय थादो जोङो. Guys, udah lu udah berein begini. Udah ndo. Udah berein dah. Ayo. Urplan namanya. Pas time. Helikopter ini kan semua di sini. Manja. Ada petang guys. Pasok deh kok aku tuh. Musik kasih tukar video.
nó lên lên nó Nenun berhasil. View check करो guys, view check कर. Awesome, awesome. Awesome bro. Ini में कितना मजा आ रहा है देखो देखो तो गाइस जोङो थिनै माजबाद थांनाय लामाथिं मोनफैबाय दायो गंनै गारि दरना लोगो साब्रै फैदो माने आरो सानै फैगासिनो दं मा मोनफैबाय नै थिनि बे ब्लेक बिउटि दोंहै थिनिसो फैफ्लांदों बे जायगाथिं माने आवगायाव फैयाखैमोन आं मोनबो बेरायाखैमोन ना थ' थिनिसो ब्लेक बिउटि दों बेरायफ्लांदो आबिथिं थांला आरो ए थालिर लायनो नागिरदों दिनै भिउआ मारै नुखो गाइस भिउआ अ गाइस दायो भैरावनोल' थांलायनोसै आरो एसे बेरायनो फैबाय बिथिंगालै ना मा होनो लोगो मजा नाङोना बेरायनानै गोजौ गाहाय हेवी नाङो तो हेवी नाङो गाइस बेरायनानै तो दायो थांसै भैरावनोल' गंनैसो फट'शुट खालामनोसै बेवहाय आरो आइफन नुबा मानसिफोरा पागला जाखायोना नोंनि आइफन थाखायना दा फट' देखायनोसै गाइस ओमफ्राय थांनोसै भैरावनोल'हाय एसे बेरायहैनोसै आरो ना मा होनो नायलांबाय थादों भिडिअखौ गाइस नै पिकनिक जानाय माबायावहाय बांद्राय मानसि गैया आरोना बिदिनो थ' दायो थांसै जोङो गोजांदोबो बार सिउ सिउ फैबाय थादों माथो बार फैबाय थादों थ' दायो थांसै जोङो थ' भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामबाय